खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। तिनिसुकियानि आदित्य हस्पिटालखौ सिल खालामबाय। सासे आइजोखौ थैनाय जाथायखौ लानानै हस्पिटालखौ सिल खालामनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला गागि खौरांगिरि प्रताप मराननि बिसि हेमामनि मराननि हस्पिटालाव थैनाय जाथाया मोनसे सोमोनांथाव आरो सन्देह गोनां जादों। नखरनि बिगोमाया मिथिहोनाय बादिब्ला थांनाय बृहस्पतिबारनि मोनानि समाव तिनिसुकिया आदित्य नार्सिं हमाव एबा आदित्य डायग्नोस्टिक्स एन्ड हस्पिटालाव हेमामनि मराना सासे उन्दै हिन्जावसा गथ' गोरलै जोनोम होदोंमोन। जोनोम जाखांनायनि उनाव बिमा आरो फिसाजोआ मोजाङैनो दंमोन होननानै फोरमायथिदोंमोन। नाथाय थांनाय सुक्रुबाराव फुंनि समाव हरखाब बिमाखौ गाज्रि हालोदाव दङ आरो दसे समनि उनावनो डक्टरा थैबाय होननानै खौरांखौ मिथिहोदों। बे जाथायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफ्रा नार्सिं हमनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों। नांगौ बादियै जोथोन लायै आरो बिजिनि थांनायखौनो थुनानै आरो गोरोन्थि फाहामथाय होनायनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै थैनाय नखरनि सोद्रोमाफ्रा दाबि खालामदों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव तिनिसुकिया पुलिसनि मोनसे हानजाया हस्पिटालाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। बे जाथायनि दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय तिनिसुकिया जिल्ला खौरांगिरिनि हानजाया न्याय नागिरनानै दाबि खालामदों आरो बे जाथायखौ लानानै दायो हस्पिटालखौबो सिल खालामनाय जाबाय होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। कक्राझार सोहोरनि पाथरघाटआव सासे खर' थिग नङै एबा मानसिक बेरामि सासे आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ हमनो हाबाय। जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै बिश्व हिन्दु महासंघ कक्राझार जिल्ला कमिटि मातृ शक्ति आरो जायगानि हानजा आफादफोरनि दैदेननायाव गोबां आइजोफ्रा कक्राझार थानाखौ बेंखननायजों लोगोसे थानानि सिगाङाव जथेनानै खुद्रिखांनाय फोरमायदों। खुद्रिखांनाय राइजोफ्रा बांलादेशि ग बेक बायदि स्लगानजों गोमखांहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला फुंनि 10 रिंगासो समाव मानसिक बेराम गोनां सासे आइजोखौ बुरखायफ्लानानै पाथरघाटआव माइनरिटि हारिनि सासे सुबुङा केम्पआव लांनानै जिनाहारि खालामनायनि अजद दैखांदों। लामा बानायनायनि थाखाय कक्राझारनि पाथरघाटआव माखासे श्रमिकफ्रा केम्प खालामनानै थादों आरो बे लामा बानायनायनि महरै धुब्रि जिल्लानि सापरनि आब्दुल शेखनि फिसाज्ला रफिकुल इस्लामआ खर' बारा थिग नङै आइजोखौ जिनाहारि खालामनायखौ लानानै राइजोफ्रा खुद्रिखांदों आरो दायनिगिरिखौ राइजोफोरनो गथायना होनो थाखाय दाबि खालामदों राइजो राजाफ्रा। बेखौ लानानैनो मैया कक्राझाराव पुलिसजों लोगोसे राइजो राजाफोरनि गेजेराव गोबां नारा-नाथा जानायखौबो नुनो मोननाय जादों। राइजोआव दायो ड्राग्स सोबनाय ड्राग्स फालांगिरिफ्राबो बांनायनिफ्राय बांबोनो हमबोगासिनो दङ। बेनि गेजेराव सापराव ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनायाव पुलिसआ 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। फारियै फुलबर आली, हुसेन अली आरो आलाउद्दिन शेखखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो बिसोरनिफ्राय खमैबो 10 लाख रांनि ड्राग्सफोरखौबो बोखांनो हादों पुलिसनि हानजाया। मेघालयनि सोनाब गार' हाजोआव एनजिअ'नि सासे मावथिखौ गाग्लोबनानै बुथारनाय जाथाय जानानै थाङो। बे बुथारनाय जाथायखौ लानानै मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया गोख्रों साजा होनो थाखाय बिथोन होदों। खौरां मोननाय बादिब्ला साननि समावनो सासे एनजिअ'नि मावथिखौ गिख्रंथावै गाग्लोबनायजों लोगोसे बुथारनाय जाथाया सोनाब गार' हाजोआव मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों। बेखौ लानानैनो रायजो सोरखारा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय बिथोन होदों। थांनाय जानुवारिनि 9 खालारनि बेलासिनि 2 रिंगासो समाव रजाबला पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गवालगावआव सोमजिदों बे बुथारनाय जाथाया। जेराव फुलबारि ओनसोलनि आमग्रे गामिनि दिलसें एम सांमा मुंनि सासे एनजिअ'नि सुबुंखौ सिनायहायै दुथां सुबुंफ्रा गाग्लोबो आरो बेनि उनाव गिख्रंथावै गाग्लोबनायाव दिलसें एं सांमाया गोब्राबैनो जोखोम जादों। जाथाय जानायखौ खौरां मोननाय उनाव जायगानि सुबुंफ्रा बिखौ गोब्राब हालोदाव फाहामथाय होनो थिसनदोंमोनब्लाबो नाथाय बांद्राय जोखोम जानायनि जाहोनाव देहा फाहामसालियावनो जिउ खहा जायो। बे जाथायखौ लानानै जिउ खहा जानाय नखरनि सुबुंफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफोराबो मोनसे रागा जोंखांनाय थासारि सोमजिदों। जाथायखौ लानानै मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथोन होनाय बादियै दायनिगिरिफोरखौ गोख्रों संदाननायनि गेजेरजों 3खौ एरेस्ट खालामनो हाबाय आरो बेजों लोगोसेनो बिसोरजों सोमोन्दो थाबावनाय सुबुंफोरखौ दासिम नागिरगासिनो दङ होननानैबो मिथिहोदों गिबि मन्थ्रिया। रायजोआव फिन आरोबाव 2 मोसौ सिखावफोरखौ हमनो हादों। सामगुरिनि सनारि बिलाव हमनो हादों बे 2 मोसौ सिखावनि हानजाखौ। हरनि समाव गोख्रों सिग्रोमनानै पुलिसआ बिसोर 2खौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय खमैबो 30सो सिखावै लाबोनाय मोसौफोरखौ हमनो हादों। हमजानायफोरखौ फारियै अजित ड' आरो फरमस आली होननानै सिनायथि होदों।
मरिगावनि गेरुवायाव लामा जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मरिगावनि गेरुवा फुरागाव लामायाव बाइकनिफ्राय फिस्लायलांनानै गोग्लैनायनि जाहोनाव अबिनाश बर' मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। जाथाय जानायखौ नुसननायनि उनाव बेरायनो थाखाय थांनाय जायगानि सुबुंफ्रा नुनानै गोथैखौ बोखांहोयो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।